Rupohi Durga Pujayaw Này hãy lấy này chơi đi này chơi Puja ni namau Hello everyone Nơi जोंना दिनैसो फुजा जादों नायनोसै जोङो दा रुपहियाव थांगासिनो नै हनै मानसिफ्रा सानै साथाम होलांगासिनो मैया दाख्लै जों नायाखैमोन दिनैसो फार्स्ट थाव सोना लाखाबाय दा थांनोसै रुपहि नेना दंफैयो सालबारियाव हा र' मा होनदो सोर सोर बिदनजय आसला हेलौ एभरिवान दिनै जों थांनो नागिरदों रुपहियाव माने जोंना दिनैसो फुजाया लास्टखाय फुजा दिनैसो नुसिगोन नङाबाथ' गैया बे बोसोराव दुर्गा फुजा नुनाया गोदानसैमोन दिनै लास्टखायसो ओंखारबाय थांनो टाइम मोनाखैमोन गस्लायाबो नै दिनैसो थ' थांनोसै जोङो लेट्स गो स्टार्ट नाउ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा ब्लगाव नांथाबना थादो कम्बलफोर जोमनानै थ' नुलांबाय थासिगोन नोंथांमोना वाव थांगासिनो आंनिया कालारा डेन्जारखा बाइकनि कालारा लाइटनि कालारा थांग्रोदों नोंथांमोना नायदो सिंगेलसो रावबो दाब्लिं गैया सिंगेलसो जोंनिया सिगांनियाबो सिंगेल सालबारि वाइन शप माहरि आइलु कम्पानि शरुम सालबारियावबो शरुम फैलायबाय गंसेया डेभेलप जाबोगासिनो सालबारियाव फाइनालि मोनफैबाय नै जोङो नै बाथौ मन्दिरा ओइ देखो बाथौ मन्दिर पाइगिलु ओइदिके जाव मानसि नायलायनोसै फै अबे थांदों न' आनैजों नायनोसै ओरै थांनोसै फै फुजा मेला फुजा सोर मालाय गारियावनो फैदों रखरा थ' फैनांसै Dah, saya mau bilang. Wah, ini orang tu kan.
Sudah ayo. Boria mana gitu. Jauh pimpang jam, masih pudung nama yaulai. Simpul nama yau. Yo, sabu dong. Hah? Nah, panai lah bu. Ini ukadin apa ya kan? Dah mungkin roh, ukah bazeng nafsu senang kan nusir babu. Dokter lah, mi dokter lah. Dia dia hamzat. Jalan lain ayah di mereka. Dekho bondo malam merau berhaya. Dia silai di dia dia hamzat. Dia hamzat. Dia jalan lain ayah. Atai berselai ayah di mereka. Dekho bondo malam merau berhaya. Kasar kiri dong bawah, tidak langsung seperti rasa bawah. Sampai deh. Lah berapa mo장 thalai nih. Boria dekar semandeng. Kini bathauनि आरो रुपहियाव नायफैदों नै जोङो रुपहियाव फुजा नुफेराखैमोन नालाय नायफैबाय नै बरिया बानदों बिराद सेलफि लादों मानसिफोरा नै गेटनि डेक'रेसन बरिया जादों लाइटआ एसे जोंबो नांगौमोन आरो बरिया नुगौमोन होमबानिया Thank you.